खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड केन्सार केयार ट्रास्ट। केन्सार बेरामिफोरनि थाखाय मोनसे गोदान मिजिं लादों। मानगोनां सीएम श्री प्रमद बर'नि नोजोरगोनां दैदेननायाव रग निर्मुल बिटिआर हाबाफारिनि बाहागो महरै बेखेवजानाय बड'लेण्ड केन्सार केयार ट्रास्टआ ओनसोलाव केन्सार जोथोन लानायखौ सोलायनायाव मख'जाथाव दावगागासिनो दं। ट्रास्टआ गुवार आरो मोननो हाथाव केन्सार फाहामथाय होनो थाखाय रादाय होनाय, बेखौ रोखा खालामना दि सुबुंफोरा थाबैनो सिनायथिनायनिफ्राय लानानै जौगा फाहामथायसिम साबसिन जोथोन मोनो। बे हाबाफारिनि थांखिया बड'लेण्डआव केन्सारनि बजाखौ बाङाइ खालामनाय, गोनांथि गोनां सुबुंफोरनो बाङाइ बेसेननि आरो गोजौ गुन गोनां सावफाहामारि हेफाजाब लाबोनाय। गोदान मुगानि खाबुफोर आरो बावसोमनाय सावस्रि सिबिथाइ गोरोंफोरजों बड'लेण्ड केन्सार केयार ट्रास्टआ गोबां नखरफोरनि थाखाय मिजिंनि स्रां महराव गसंना दं। बे हाबाफारिया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर खुंथायनि रायजोआरि सावस्रिनि थाखाय बावनाय आरो बेनि सुबुंफोरनि जिउखौ साबसिन खालामनायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ बिटिआरआव गिबि खेबनि थाखाय बिफां-लाइफां गायनाय दिन्थिफुंनाय आरो बादायलायनाय खुंदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि जौगाफुनाय हर्टिकालचार सेक्टरनि मोनसे गिदिर फालिथायाव सेथि हर्टिकालचार दिन्थिफुंनाय आरो बादायलायनाय 2025खौ दतमानि बड'फा फोथाराव मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ बेखेवदोंमोन। बे जारिमिनारि हाबाफारिया 57थि एबसुनि बोसोरारि जथुम्मानि मोनसे गाहाय दिन्थिफुंनाय, जेराव ओनसोलनि धोनि आबादारि रोखोमथाय आरो जायगानि आबादारिफोरनि गोब्राब नाजानायखौ दिन्थिफुंनाय जादों। बे बादायलायनायनि थांखिया बिफां-लाइफांनि दिहुनथायाव गोदान दिहुनथायखौ बांहोनाय, अरायथा आबादखौ थुलुंगा होनाय आरो आबादारिफोरखौ गावसोरनि साबसिन दिहुनथायखौ दिन्थिनो थाखाय मोनसे जौसां होनाय। बिटिआर सोरखारा आबाद आरो गामियारि जौगाथायनि सायाव गोसो होबाय थानायजों बे हाबाफारिया बिफां-लाइफां गायनाय दारिमिनखौ जौगाहोगोन आरो गोदान मुगानि आबाद मावनाय आदबफोराव नांथाबनो थाखाय गोबां सुबुंफोरखौ थुलुंगा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ एबसुनि 57थि जथुम्मायाव अमित शाहखौ बरायनो थियारि। क'क्राझार जिल्लानि दतमायाव थानाय बड'फा फोथारा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 57थि मिरु जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय आबुङै थियारि, जेराव दिनै मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ गेवलां जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बे हाबाफारियाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय फ्राय 2 लाखसो नुजाथि फैनाय सुबुंफोरनि होंगो-दोंगोजों गोबां सुबुं अनजिमा नुजाथिनो थियारि खालामनाय जादों। जथुम्मानि गोनांथिखौ दाजाबदेरनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जर'खा हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लानायजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मावख'आरि महरै जथुमखौ बेखेवगोन। बर'नि दैदेनगिरि आरो बाहागो लागिरिफोरा अमित शाहनि बिबुंथिखौ गोसो गुदुङै मिजिंथियो, जौगालु हाबाफारि आरो बिटिआरनि इयुनखौ लानानै गोनां फोसावनायनि मिजिं थियो। बे जथुम्माया जुनिया गोनांथि दं मानोना बेयो 2020 मायथाइनि बर' गोरोबथाखौ उनसङो, जाय ओनसोलनि गोजोन आरो दावगानायनि नाजानायाव मोनसे गोनांथार खोन्दोखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ श्रीभूमि पुलिसआ 34 कौटि रांनि ड्राग्स जब्द, 2 हमजादों। श्रीभूमि पुलिसआ हलि फोरबोनि समाव ड्राग्सनि बेरेखायै गोख्रों राहा लादोंमोन आरो मोनसे गिदिर जब्द खालामदोंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव सामलायगिरि पार्थप्रतिम दासनि दैदेननायाव मोनसे हानजाया श्रीभूमि सोहोरनि साखाथिनि बाइपास ओनसोलाव सिग्रोमदोंमोन। बिसोरो मिज'रामनि सम्फायनिफ्राय फैबाय थानाय गंसे ट्राक AS01 LC 6436 खौ होबथादोंमोन आरो बेखौ नागिरदोंमोन। पुलिसआ गियारबक्सआव दोनखोमानाय 80,000 याबा टेब्लेटफोर मोनदोंमोन। क'चारनि कलेजनि 2 सुबुं शमीम उद्दीन आरो तानजिल आबेदीनखौ ड्राग्स फालांगिनि थाखाय खानाय जादोंमोन। जब्द खालामनाय फेग्रा मुवाफोरनि बेसेना 34 कौटि रां। सामलायगिरि दासआ हमजानायखौ रोखा खालामो आरो बुंदोंमोन दि पुलिसआ फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो दं। दायजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ अमित शाहआ लाचित बरफुकन पुलिस एकाडेमिखौ बेखेवदों।
फैगौ खोन्दोनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। अमित शाहया लाचित बरफुकन पुलिस एकाडेमीनि गिबि खोन्दोखौ बेखेवदों। मिरु सरकारनि नखर मन्त्री अमित शाहया शुक्रबारखालि गलाघाट जिल्लानि देरगावआव गोदानै दाफिनजानाय लाचित बरफुकन पुलिस एकाडेमीनि गिबि खोन्दोखौ बेखेवबाय। बिथाङा मावथांखिनि नैथि खोन्दोनि थाखाय अन्थाइ खाम्फाबो गायसनदोंमोन। बेखेवनायनि उनाव आसामनि डिजिपि हरमित सिंहआ शाहखौ एकाडेमीनि सुबिदाफोरनि बागै फोरमायो। नखर मन्थ्रिया गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा, मिरु मन्थ्रि सर्बानन्द सनोवाल आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे नखर दावबायहैदोंमोन। 340 एकड़आव गोसारनाय एकाडेमीखौ 1024 कौटि रां बाहायनानै मोननै खोन्दोआव जौगाहोनाय जादों। गिबि खोन्दोआव 167.4 कौटि खरसा खालामनाय जादों। बेयाव स्मार्ट थाखो खथा, बिजिरसं नायसोमसालि आरो मोनसे हाथियार फोरोंनाय थुलुंगा होग्रा आरो मोनसे गोदान मुगानि पेरेड ग्राउन्ड दं। नैथि खोन्दोआ सोलोंसाफोर आरो मावख'गिरिफोरनि थाखाय न'नि बिथायारि सानज'थायखौ दाजाबदेरगोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। 6थि खौराङाव दङ टेलिग्रामाव गाज्रि सावगारि फानग्रा सानै हमजादों। गुवाहाटी साइबार पुलिसआ टेलिग्रामाव गाज्रि सावगारि फानग्रा सानै सुबुंखौ खादों। हमजानाया बृहस्पतिबार 13 मार्च आरो शुक्रबार 14 मार्च खालि जादोंमोन। गौतम दास आरो मनसब बिश्वास मुंनि दायनिगिरिफोरखौ जुडिशियेल कास्टडियाव लानाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला मनसब बिश्वास आरो गौतम दासआ हिनजावसाफोरनि रोखायै फट' फाननायाव लोब्बा दंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला गुवाहाटी साइबार पुलिसनि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन टेलिग्रामाव गाज्रि सावगारि फाननायनि दायाव सानै सुबुंखौ खानाय जादोंमोन। रेकेटजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीआव जौ लोंनानै नांज्लायनायाव सासे सुबुंनि जिउ खहा, दायनिगिरिया खारखोमानानै दं। पुलिस रिपर्टनि बायदिब्ला बे नांज्लायनाया बै समाव जादोंमोन जेब्ला सुबुंफोरनि मोनसे हानजाया जौ लोंगासिनो दंमोन। मोनसे दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय महरै जागायजेननाया थाबैनो हिंसायारि जायो, जायनि जाहोनाव बेक्राया तब्बु दासखौ गाग्लोबो, जायजों गिथावना जोखोम जायो। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव डिपुटि कमिशनार अफ पुलिस मृणाल लेखाया बुंदों बे जाथाया जौनि निसायाव जादोंमोन जेब्ला मोनसे बाथ्रा दान्थेलायनाया हिंसायारि गाग्लोबनायाव बांदोंमोन। गाग्लोबजाग्राखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनो नाजासेयावबो लामायावनो बिथाङा जिउ गोमायो। थैनाय सुबुंनि मुंखौ 40 बोसोर बैसोनि तब्बु दास होनना मिथिनाय जादों। गुबै दायनिगिरि बेक्रा उर्फे शंकर बिश्वासआ खारखोमानानै दं। सानै सुबुं नृपेन्द्र चन्द्र बिश्वास आरो सुभाष रयखौ सोंनाय फिननायनि थाखाय हमनाय जादों। बाथ्रा दान्थेलायनाय जानायनि सिगां साब्रैबो तब्बु दास, बेक्रा, नृपेन्द्र चन्द्र बिश्वास आरो सुभाष रयआ जयै जौ लोंगासिनो दंमोन। थासारिया बांदोंमोन, जायनि जाहोनाव बेक्राया तब्बु दासखौ देहायारि गाग्लोबदोंमोन, जायनि फिथाय महरै बिथांनि जिउ खहा जादोंमोन। आथिखालाव गुवाहाटी पुलिसआ दायनिगिरिखौ नागिरबाय आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।